खन्थाइ खोनासंनानै मोजां मोनगिरि नोंथांमोननिसिम आरोबाव दिनै मानाव गेदेर बिथां बुद्धिराम बसुमतारी आदानि आंनि दावबायनाय समनि बिसम्बि नैबे खन्थाइखौ आङो लानानै फैदों। अब्ला फै मानाव गेदेर बिथांनि नैबे खन्थाइखौ जोङो दान्दिसे खोनासंदोनि। आंनि दावबायनाय समनि बिसम्बि। जों दावबायदोंमोन बै समाव गावनि दुखु दाहा मेंनाय गोसोखौ गोजोनग्लाय होनो रंजानाय लानो। थारैनो जोबोद गोजोनथाव बावगार हायै बिसम्बि जाना थाबाय थासिगोन बै दावबायनाय समा। सहैनानै थांदोंमोन गंसे समायना बयजोंबो सिनायजानाय गोदानै खुलिजेननाय मुंदांखा गंसे हटेलाव दान्दिसे जिरायदोंमोन। सानसे गारि गाखोना मेंहाबनाय गोसोखौ थाजिम खालामनो। बे हटेलनिनो लांगोनायाव दं गोजौ हाजो थिखिनि। फारसेनिफ्राय फैनाय मोनसे गोमजोर गोसोनि दैमा बोहैग्लायनाय। जेब्ला फुं समाव जों सिखारो अब्ला लोगो लोगो नुहुरो मोनसे गोजौ हाजोनि समायना महर। थारैनो बोदोर जायो आंनि गोसो। जुदि आंनि जोनोमा बे हादोरावनो जायोमोनब्ला थागौमोन रंजा बाजा हायला हुइला गोजोन होगौमोन जेब्लाबो आंनि बोदोर गोसो। मोनसे खोथा सौग्राव फैबावदों आंनि गोसोआव गले गले। सिमां मोगथां नुफा माफा जुदि थानायमोनब्ला आंनि आंगोआ बे लांगोनायावनो सानैजों जिरायनानै हटेलनि लांगोनानिफ्राय नुहुरनाय गोजौ हाजोनि नुफा माफा गुफुर बरफखौ दिन्थिहरनो हागौमोन आसि थुना। हागौमोन गोसोनि खोथाखौ फोरमायलायनो। मिनि बाला बाला बेसेदि समायगौमोन मिथिंगा बिखाया दाउथु जरासे बादि जों सानैनि जिरायना थानायजों। अखानायै आरोबाव दावबायफिनबाय हिमाचल प्रदेशनि मुंदांखा जायगा 13,000 फुटनिबो बारा गोजौसिन रौतां पास मुंनि जायगासिम। ओरैबायदि समायना रमायना मिथिंगानि नुथाया आरोबाव खालामफिनदों आंखौ बोदोर। थारैनो आंनि जोनोमा बेयावनो जामारनायमोनब्ला। जेब्ला रौतां पास सहैयो अब्ला सावथुन मुलुगाव नुनो मोननाय समायना बरफ जमा जानानै थानाय बरफ अखानि नुथायफोरा आंनि गोसोखौ बेसेबा गोजानाव बुखारलांसिनदों। जेराव आंनि गोसोआ माखौबा गोसोखांना गावखौनो बावगोमादों। थारैनो इसोरनि सोरजिनाय समायना सोरगोफुरिया बेनोमार नामा? आंनि अनजालिया थारैनो थामारनायमोनब्ला हाय। गोसोआव बायदि रोखोमनि गोसोखांथि फैबाय थादोंमोन। बे समाव नुफा माफा बै आंगोनि महर जाखांफैबाय थादोंमोन। बेबादिनो आंनि गोसोआ गोजोनसिननाय फैदोंमोन। बेनोदि जोंनि गोजोनै लोगोफोरजों खौसेयै गोसो मोनसेयैनो हानजासे दावबायनाय थांखिसिम सौहैनाय समनि बिसम्बि। खन्थाइया एसेनोसै। बे मोनसे बिथां आदानि दावबायारि खन्थाइ। साबायखर थाबाय आदानिसिम आंनो बे बेसेन गोसा खन्थाइखौ फरायथिनो हरनायनि थाखाय। दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों।